गिबियावनो बयनिसिमबो जै जिसु गिबियावनो आङो सोरजिगिरि अनसुला फोरबो जिसु आरो अनसुलि आइ मारियामखौ आङो हामबाय होनग्रोयो। दा आङो बेयाव गसंफैनानै टेस्टिमनि होनो साननाया बेनो, आङो बेयावहाय 2018 आङो फैनानै बे 13 थारिखखौ आङो मानिदोंमोन गावनि न'खरनि थांखि लानानै। बेबायदिनो आङो मोनसे थांखि गथायदोंमोन जे आंनि हौवाया आर्मि सार्भिस मावो, दा बिनि थाखाय जेब्लायबो मोजाङै जाहाथे बे डिउटिखौ मावनानै जाहाथे मोजाङै बियो साक्सेसफुल जानानै न'आव फैफिननो हानाय बायदि आं बेफोर थांखिखौ आं गथायदोंमोन। आरो आं मोनसे थांखि गथायदोंमोन, जिउआव थांना थानो थाखाय जोंनो गोबांथार बेबायदि जिउआव जोङो खामायनो गोनां जायो। बेखायनो आङो बेयावहाय मोनसे प्रयतेक मासाव आङो थांखि गथायदोंमोन जे आङो उदालगुरियाव टाउनाव आङो फिसाबाबो हा लानानै आं मोनसे बिजनेस मावनो हायो नामा, आं बे थांखिखौ आङो गथायदोंमोन। नोंथारगौ दिनै इसोरा आरो आइ मारियामा दिनै बिफा जिसु ख्रिस्टनाव बिस'नानै होबाय। दिनै आंनि बे थांखिया जाफुंबाय, नाथाय आङो सिगाङावनो फैनांगौमोन। आंनि हौवाया 2019आव रिटायार जाबाय आर्मिनिफ्राय। बिनि उनाव आङो बेबायदिनो सेकेन्ड बेबि आं लानाय जादोंमोन। दा आं हारसिंखाय बे गथ'खौ फेदेरनायनि आं बिजियाव थाबाय। आङो दिनै बेयाव फैफिननो आरो हामबाय होनो आं फैनो हायाखैमोन। आं थांनाय मासनिफ्राय आं दिनै बेयाव फैफिननो हाबाय, बे इसोर आफानि अननाय। दिनै आं बेयाव थांखि गथायनाया आंनिया गासैबो जाफुंदों। बेखौ आं सिगाङावनो खोन्थाफैनांगौमोन, नाथाय आं बेबायदि प्रब्लेमनि थाखाय आं फैनो हायासै। दा आङो एक्जुलियाम कलेज खाथियाव आङो बे उदालगुरियाव आङो हा लानो हाबाय। दिनै बेयाव आं गार्लसफोरनि मोनसे पिजिबो आङो खुलिनो हाबाय। दा आं बेखौ दैदेननाया बोसोरसे जाबाय। दा आंनि बे पिजिया मोजाङै सोलिगासिनो दङ। बिनि थाखायनो आं दिनै आदा दैमालुखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय आरो हामबाय होनदों। आरो दिनै आं बे फिसा दानखौ दिनै आं बे रंजानायजों आं गथायदों। दा आंनि टेस्टिमनि होनांगौआ एसेनोसैमोन। जै जिसु हाजासे हामबाय होयो, मानोना आं गोबाव बाथ्राखौ बुङा। आंहा माने थांनाय देवबारनिफ्राय लानानै गोबां आंनि जिउ बिराद आस'खान्दा, जायबायदि फिसानि थाखाय आङो गोबां दुखुआव दङ। आं गसंथेरनोबो हाया, दायो मोदोमसो मावगासिनो दङ। बेनिखाय ओइ जानुवारिनिफ्राय लानानै जाय आंनि फिसा गिदिरा गोबां जौ लोङो, खामानिफोराव बियो खामानिफोरखौ नारभास खालामनानैबाबो जौ लोंनायनि गेजेरजों दा बे फिसाया गाराङानो माने जानुवारि बर'दिन समनिफ्रायनो बे आवासानो गैलामोन। मानो होननानै बुङोबा जायआ बै आलफनसानि बारनैसो बिबार दंमोन, बिलाइ गांनैसो दंमोन, आरो बिनि गेजेराव जाय खिजुर बिलाइ गांसे लानानै आङो आलफनसानाव गाबै गाबै गाबनानै बिनानै बे बिबार आरो खिजुर बिलाइ गांसेखौ मोनसे थौ गोबायाव आङो मोजां बुस्थुआवबो सावनो हाया होननानै थौ फिसायावनो आङो सावथाबनानै हांगार खालामनानै बे फिसौ आलफनसानाव बिगथाबनानै जाय फिसानो आङो हैबाय। नोङो बे हांगारखौ गारामायाव फुननानै आरो गांसे आर'नाइ गोदान बांहैबाय, बे आर'नाइखौ नोङो गोदोनायाव फानफबनानै ला, गुदुं गुदुं जाथों होननानै। जि समाव बे हांगारखौ फुनो, बे हांगारखौ फुननायजों लोगोसे बिनि अखानायैनो जाय आंनि गिदिर बिसाया दिनै आवास ओंखारबाय। आवास ओंखारनायजों लोगोसे बेयो मोजाङानो जाबाय। फ्राय आङो आरो उदालगुरि डाक्टारनावबो लाबोबाय। डाक्टारनाव लाबोनानै टिबि मोनबाय, टिबियाबो बे एसे मोजाङावनो फैबायमोन। नाथाय बे लोंनायखौ लाफिननायजों लोगोसे बिनि आवासा दा गोमालांफिननोबो लामा लाबाय। आरो बियो गाज्रिनिफ्राय गाज्रि बिनि देहा जिउ सेलफ्रा जालांबाय। आरो थांनाय देवबाराव बे उदालगुरि एरियायावनो जाय आंनि फिसाया रुंसारि जानानै थाङो। दा आं बिनि थाखाय गोबाव बाथ्राफोरखौ बुंनो हाला दै। आंनि मोदोम देहा जिउ सोलेरा माने जानाय लोंनाय थिग गैयिजों गोबांथार दुखुआव दङ। दा बिनिखाय आदै जाय फिसाया जन नार्जारि नाम, बे जन नार्जारिनि थाखाय एसे आर'जाव लाफागोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। जिसुआ बाख्नाय जाथों। जिसुआ बाख्नाय जाथों।
आंनि अनजाग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन आं सिगां इसोरखौ हामबाय होयो आइ मा जिसुखौ हामबाय होयो आइ मारियाखौ हामबाय होयो गोथार फ्रांसिसखौ हामबाय होयो आरो आलफन्साखौ आं हामबाय होयो आं जेब्लानाखि दुखुनि दिन सफैबाय बे समावथ' फार्स्टआव आंनिया उदै सानायाबो हामबाय आरो आखाइ गनायाबो हामबाय बेनि उनावहाय गोबाव जाबायना आं बे 13 थारिखआव मानिनाया थलाइबिलनिफ्राय सानै आइजोआ बेनिफ्रायनो हाबा जाहैदों ओमफ्राय जोंनि जामफ्राबारियाव थांदों थांनानै ओमफ्राय मोनाबिलि जादोंमोन ओइदिन देवबार जोंनो गिर्जा जागोन नों थाङा दायो थांदो सोर लोमजादों आनै बियो सिखारनो हायि जादों नामा होननानै बियो 7 दिनसो जाबाय सिखारनो हायिया नोंनियाव माबाफोर दङ नामा होननानै दंनायालाय दङ बिसोरबो जेबो बुङा आं नांनायालाय नांगोन नों गम मोनबाय नामा होननानै मोनदों होनबा गिर्जा लादों होनबाय गिर्जा लादों थिगानो ओमफ्राय आं बे गेजेर बिलाइखौ सावना लाबाय सावना लानानै थेमायाव लाबाय ओमफ्राय आलफन्सा आयंनि बिबारखौ लाबाय हाखौ लाबाय ओमफ्राय आसिस्थिखौ लाबाय ओमफ्राय रिथिकनि थाव मोदोमनाय दंखायोमोन आंहा बेखौ थिग थाक खालामना लाबाय लानानै मानो खबर होआखै इसां न' खाथि खबर होबानो जायोना आं बेखौ रायगोन ओरैबाय नङा मिथिदों दां आं नुदोंमोन माबा बियो खबरखौ होआखै मिथिदों सानदों नोंखौ बियो होननानै बुंबाय आरो बियो होनबानो जेबो नङा दे होननानै ओमफ्राय मोनाबिलियाव बिनि गिर्जानि सिगां आं थांगोन बालक सानै फैगोन ना मा होननानै सोंबाय आं फैगोन सासे बालकआ आंखौ हेंथा होयो थारमाने आं जेबो रोङा बिनथि खिथाब बारा नायनो रोंबाङा बेनि थाखाय आंखौ बे माबोरै बिनो हागौ होननानै बे साननो हागौ आरो बियो सासे बालकआ जेबो नङा बिनो होजायो ओमफ्राय नायबाय आं आयु माथो आनैयालाय सिखारनो हायि जाबाय मानो खबर हरा बेवाइफोर बिहामजो जाया आरो खबर होनांगौनो आं नोंखौ मिथिदोंसो नुदों होननानै मिथियाखै नैबे आसिस्थे ओमफ्राय हा ओमफ्राय माबा हाजों ओमफ्राय आसिस्थिजों बिबारजों फोननानै हो ओमफ्राय नैबे हाथ'फ्लाखौ ओंखाम जानो हाया नालाय नैसिनि खुरैयाव फिसाजोआ दौबाय थादों आंथ' आखा गैला नुदोंमोन थैसिगोन बियो मा खालामनो 7 दिन जनो हायाखै जन्दिस दङ ओमफ्राय टाइफड दङ अनेक रोखोम बेमार साबदेरबाय ओमफ्राय बिनानावा बुंबाय नैबे दरजा आसि सारनो होदो ओमफ्राय हांगारखौ फोननो होदो जागोन दिसुन नोंसोरो मिसिब आं बिगोन ओरैनो आं बिगोन नोंसोरो मिसिब ओमफ्राय बे थावखौ बेखौ फोननो हो मोदोमावबो फोननो हो नोंनो फोनजोब होननानै बुंबाय नालाय आं फोनबाय माबाय फोननानै नोंसोरो सिरि था होननानै ओमफ्राय नोंसोर प्रार्थना खालामबाय ओमफ्राय दरजा आं हांगार फोनबाय क्रसनि आरो ओरैहा फोनजोबनानै ओमफ्राय हैदिननिफ्राय बिसोरो मास मोनसे उन्दुनो हाबाय आरो बेयाव मास मोनसे उन्दुनो हाब्ला गिर्जाबो जाबाय माबो जाबाय सोरबा बालक सासेया मिथिदों नामा होननानै मिथियाखै होनबाय जेबो नङा आं बेयाव बिखाबाय माखाबाय ओमफ्राय नैबे रजानिखौ बिनानै जेनेबा खर' सायाव होनानै आं बिदों आर'ज खालामदों आरो आफानियाव प्रभुनियाव आइ मारियानियाव गोथार फ्रांसिसनियाव नों बिखौनो हो आलफन बेनि जिउ जारिमिनाव आनैया बेसेबां दाय दंमोन मा दंमोन बिनि लिरनायाव नों बेखौ निमाहा होदो
जिसु नों बेखौ निमाहा होदो जिसु नों बेखौ निमाहा होदो होननानै आं खर'आव होनानै रुजालिखौ होनानै बिबाय थादों दानियाबा मा जाखो अखानायै दुगैनो हाबाय आरो मोजां माबा माबि ओंखामबो जानो हाबाय मानोबो हाबाय आरो फिसाजो सानैया सासेया बिहामजो जायो बिहामजोआ गारमा साबाय थायोमोन बिहाबो हामबाय आरो हार्ट बेमार दंमोन बिहाबो हामबाय आलफनसानि बिबारजों आसिस्थिजों हामबाय ओमफ्रायथ' सोमोनांबाय हाब बिनि मासे मोजां हामबाय गासिबो न'आव सोमोनांजोब्बाय बिस्रा ओमफ्राय खाथिनिफोराबो बे आफाया बिराद माबा बेनियाव गोथार जिउआव फैबाय बेखौ नोंसोरखौ सोखाबाय बेखौ लिंहर होननानै बिसोरो सोमोनांबाय गासिबो हामजोब्बाय आंनि बिबारखौ दानियाबा लांजोब्बाय बिसोरो आसिस्थिखौबो बथलसे हरबाय आं लां ओमफ्राय इउटुबाव नायबाय थायो बे बिनानावा इउटुबाव नायबाय थायोना आङो बेखौ होननानै आं नोंसोर बिस्वास दङ बिस्वास थानायखायनोथ' हामदों आलफनसा नोंसोरखौ अनबाय आइ मारानियाव जिसुनियाव ओमफ्राय आइ मारानियाव गोथार सानस्रिनायाव बिख'नानै होबाय आरो नोंसोर बेबायदिनो खालामबाय था होननानै आरो बिसिनियावनो मेट्रिक फरायनाय दंमोन बेबो पास जागोन होननानै बुंखादोंमोन आं पास जाबाय आरो सानै हिनजावसा बिनि बिबारजों आसिस्थिजों आं सारदोंमोन नालाय बेसेबां बिजाब दङ आं सारगोन आरो बिनो होगोन ओमफ्राय बिसोरबो सानैबो पास जाजोब्बाय आंनि जिउआवहाय गोथार जिउआ फैनायखायसो आं बेसेबांखिनि आं बुंनो हादों फंबाय बेनोसै आंनि बुंनो गोनाङा जय जिसु आखाइखौ